खुलुमबाय बिथोरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानायनायनि सिगां आरो नटिफिकेसन सौहैनो हायो। मैया बाक्सा जिल्लानि निमुवागाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि रिभिउ मिटिं हाबाफारियाव बि टि आरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बाहागो लायो। माय'फारा दैनिक बाजाराव हरखाबै नुजाथिफैदों मन्त्रि जगेन महन बिथाङा हाग्रानि मैदेरआ फैनानै सुबुंफोरखौ उदखार खालामफैनायनि थाखाय होबथानायनि राहा लानाय जादों। आसामनि हेडलुमस एन्ड टेक्सटाइल्स नि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ बड'लेण्ड हायेनारि ओनसोलाव दावबायफैदों। गसाइगाव फरायसालिमानि सासे फोरोंगिरिया गावनि फरायसुलिखौ रांनि लुबैथि दिन्थिनानै आथोनारि सोमोन्दो लाखिनानै नागिरनायनि हेंथायै धर्ना खालामनाय जादों। धोनस्री बियामनि सिङाव थानाय खाग्राबारि भि सि डि सि आ लामानि हाग्रा दामनायनि हाबाफारि लादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजिनि सोलोंसालिमानि बानजायनायाव सोलोंसालिमानि लांगोनायाव बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिमानि भइस सेलेक्सन लाइसम लादु सिंनि हेंथायै 2 घन्टा धर्ना खालामदों। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर थाख्लाय नार्जारी बिथाङा किडनिआव अन्थाइ जानायनि जाहोनाव अपारेसन खालामनो थाखाय रङियानि सवानथि देहा फाहामसालियाव बिथाङा थिसननाय जाबाय।